आङो गिबियावनो आंनि जे अफिसाव खामानि मावनायखौ आङो परिचय होग्रोदिनि। आंनि नामा जाहैदों सम्राट हाज'वारि। आङो 1982 नि 2 आगष्टनिफ्राय 2022 नि मार्चसिम गासैहाय मास मोनब्रै 40 बोसोर बे लेन्ड रेभिनिउ सेटेलमेन्ट जे अफिसाव मावबोदोंमोन आरो बे गोलाव सम बे बिबानाव मावबोनायावहाय जे आङो माखासे हानि अभिगथा बे अभिगथाफोरखौ आङो फंनैसो बिथांमोननो आं फोरमायनो सानदों। दा लोगोसे आंजों नैबे बिथां दङ थानेस्वर हाज'वारि। बिथाङाबो बग्रिबारि रेभिनिउ सार्केलावहाय बर' बाबु जानानै आजिरा मोननाय आरो बिथाङा लक्ष्मीनारायण बिस्मित। बिथांनि बिफायाबो आंजोंनो लोगोसे गल'गन्ज रेभिनिउ सार्केलनि सार्केल खानांगौ जानानै रिटायार जानाय। दा आङो बे गोबाव सम सार्केलाव बिबान मावनायावहाय सिगाङावहाय आङो एसिस्टेन्ट एलडि एसिस्टेन्ट आरो बिनिफ्राय आङो इउडि एसिस्टेन्ट, बिनि उनाव आङो हेड एसिस्टेन्ट हिसाबै गोबाव सम मावबोदों। दा बियो आनडिभाइडेड गवालपारा डिस्ट्रिक्टनि, बियो उनावहाय क'क्राझार डिस्ट्रिक्ट आरो धुबुरी डिस्ट्रिक्ट आरो आं मोननैनिबो डिस्ट्रिक्टनि हाबाफारिखौ आङो मावबोनायनि गेजेरजों जोंनि माखासे मिथिनो गोनां हा हुनि सोमोन्दै आङो फंनैसो आङो बुंनो आङो हास्थायदों। नोंथांमोनहा एसे गोसो होनानै बेखौ खोनासङोब्ला निस्सय हा हुनि बिसयखौ एसेब्लाबो मिथिनो मोनगोन। आङो बेखौनो नोंथांमोननो खावलाय मिथिनो। सिगाङाव आङो अभिगथा जे खामानि मावनाय, आङो 1982 आवहाय जेब्ला खामानिखौ हाबजेनदों, बे हाबजेननायनिफ्राय आङो सिगां जे जोंनि फर्ट बजरा ट्राइबेल बेल्ट आरो ब्लकनि खामानि मावनायावहाय आङो बाहागो लाफानो मोनदोंमोन बे समाव मैखोम हिसाबै। दा बे फर्ट बजरा जे ट्राइबेल बेल्टआ बै समाव 1984 आवहाय जे खामानिया बेवहाय नैबे अर्डार दङ, बे अर्डार दङ। बे समाव जोंनि सेटेलमेन्ट अफिसारा जाहैदोंमोन FC बसुमतारी, फुलिचरन बसुमतारी। बिथाङा जोङो बै समनि सेटेलमेन्ट अफिसारमोन आरो आंजों समान बे समावहाय मावफादोंमोन सिनियर एसिस्टेन्ट हिसाबै बिनय ब्रह्म। आरो बे ज' लोगो लालायनानै जे गभर्नमेन्टनिफ्राय मोनसे ट्राइबेल बेल्टनि थाखाय जे प्रप'जाल फैदोंमोन आरो बे ट्राइबेल बेल्टनि जे खामानिफोरखौ जों बे समाव 1984 आवहाय बिखौ जोङो मावफुंनो हादोंमोन आरो। दा साननोब्ला जोंना खुब मोजां जादों ट्राइबेल बेल्ट आरो ब्लकनि गेजेरजों। नाथाय दा जों नुबाय ट्राइबेल बेल्टनि गेजेरजों जोंनि खामानिया मावफुंनाय जायाखै। बेखौ बुंनो थाङोब्ला मोनसे दावदै गला बादिसोखौ जोङो नुहुरनाय बादि जादों आरो। मानो दावदै गलाखौ जादों होननानै बुङोब्ला आं बेखौ फोरमायनो सानदों जे जोंनि ट्राइबेल बेल्टनि गेजेरजों जोंहा गोबांथार रैखाथिनि जे खामानिफोर लिरनाय दङ। नाथाय बेखौ जोंहा डिपार्टमेन्टेलि मोनसे प्रटेक्सन खालामनो हानाय बेबादि जोंनाव मेकानिजमखौ जोङो नुनो मोनाखै। अर्थात जोंनि बे ट्राइबेल बेल्टआव बेसेबां इनक्ल'स जादों आरो बेसेबां जौगादों बे सोमोन्दै जोङो अफिसियेलि हिसाबै मोनसे डिपार्टमेन्ट बादि जोंखौ नायग्रा मोनसे डिपार्टमेन्टआ गैयि बादिखाय बे जिनिसा गोदोनानै थादों आरो। दा पाब्लिकआथ' बे सम्पदखौ लानानै बिसेस कनसियास नङा आरो डिपार्टमेन्टनिफ्रायबो जोंनावहाय बेबादि हिसाबै मोनसे नोजोर होग्रा डिपार्टमेन्टआ बेबायदि खालामाखै। जेरैबायदि आङो सानदों जेरेखम बादि गुबुन गुबुन डिपार्टमेन्टआव डिरेक्टरेट बादि थायो, दा जोंनि बे रेभिनिउ संक्रान्त बे ट्राइबेल बेल्टनि सायावहाय बेबायदि डिरेक्टर बादि गैयैखाय, दा बेफोरखौनि थाखाय मोनसे डिपार्टमेन्ट बादि गैयैखाय बे जिनिसनि सायाव मोनसे हिसाब निकासआनो जाबाय थायाखै। ट्राइबेल बेल्ट आरो ब्लक बेहाय मा जालांदों आरो जालाङाखै बिनि थाखाय खुनु मोनसे इनिसिएटिभ बेखौ गभर्नमेन्ट थरफनिफ्राय बा जोंनि बिटिसि काउन्सिल थरफनिफ्राय बा आसाम थरफनिफ्राय बेबायदिखौ इनिसिएटिभखौ लानायखौ आङो बे साख्रिखौ मावनाय समावहाय आं बेखौ नुबोआखै। आनखि आं बेखौ नोजोर होबाय थादों जे माने जोंनि क'क्राझार डिस्ट्रिक्ट बा जोंनि बिटिसि आवहाय बेसेबां गामिया ट्राइबेल बेल्टआव दङ बा ब्लकआव दङ, बेफोरनि मोनसे डाटा बिजाबखौबो आङो दासिमहाय नुनाय जायाखै आरो। दा बिनिखायनो आङो एसेब्लाबो
खावलायहरनो सानदों जे जोंनि बे ट्राइबेल बेल्ट आरो ब्लकनि जे खामानिफोरखौ मावनायनि बेलायावहाय दाथ' जोंनाव मोजां गोदान गोदान खानांगौ बा मण्डल फैयो बे मोनसे सार्केलाव बबे गामिया ट्राइबेल बेल्ट बबे गामिया नन बेल्ट बिनि लिस्टआनो गैया आरो बेखौनो मिन्थिया दा बिनिखायनो माखासे गोरोन्थि हिसाबै मावफ्लांनायखौ जोङो नुदों आरो दा बे जाहैबाय ट्राइबेल बेल्टनि सोमोन्दै आरो बे समफोरखौ लानानै जोंहा गोबां सावरायनांगौ दङ आङो बे समाव आङो बेफोरखौ गासैबो कमप्लिट रोखोमै आङो बुंनो सानाखै सोरबाफोर जुदि मिथिनो हास्थायोबा लुबैयोब्ला निस्सय बेफोरखौ रायलायनायनि गेजेरजों बा मिथिहोलायनो हागोन दा मोनसेया नैबेखौसो आंनो बुंनो सानदों जे जोंनि दानि बर्थमान रिभिनिउनि सम्पर्क लानानै आनडिभाइडेड गवालपारा डिस्ट्रिक्टआव जिहेतु आं मावबोदों बेहाय जोङो आनडिभाइडेड गवालपारा डिस्ट्रिक्ट होनना बुङोब्ला दानि क'क्राझार डिस्ट्रिक्ट आरो पर्बतजरानि सोमोन्दै आङो मोननैसोखौ आङो बुंनो सानदों जे जोंनि बग्रिबारि सार्केला दा मा अबस्थायाव माब्रै थासारियाव दङ बे सम्पर्के आङो मोनसेब्लाबो आङो मिथिहोनो सानदों उइथ डाटा बेखौ आं मिथिनो सानदों दा जोंनि पर्बतजरायाव मोनसे बग्रिबारि होननाय सार्केल जाबाय बे सार्केला जाहैदों गासै भावरागुरि सार्केलनिफ्राय 17टा गामिया फैदों बिलासपारा सार्केलनिफ्राय 3 गामि फैदों धुब्री सार्केलनिफ्राय 69टा फैदों आरो गलकगन्ज सार्केलनिफ्राय 45टा आरो लोगोसे बग्रिबारिनिफ्राय बे एक्जिस्टिं बग्रिबारिनिफ्राय बियो 200 बेहाय 100 बे टटेल 134 जायो आरो बेजों लोगोसे अरिजिनेल भिलेज बग्रिबारिनिफ्राय मा जादों 242टा गामिया हाबदों आरो बे 242टा गामि हाबनायजों लोगोसे जोंनि बे बग्रिबारि सार्केलावहाय 252टा गामि दङ दा बाथ्राया बेसो दा बग्रिबारि सार्केलावहाय जे जोंनि क'क्राझार डिस्ट्रिक्टआव हाबदोंब्लाबो बेनि रेकर्ड पार्टिखौ बे गासैबो भावरागुरिनिफ्राय 17टा गामि बा बिलासपारानिफ्राय 3 बा धुब्री सार्केलनिफ्राय 69 बा गलकगन्जनिफ्राय 45टा बे गामिनि रेकर्ड पार्टियाल'नो फैनाय जादों खिन्थु बेहाय थानाय मण्डल खानांगौ स्टाफफोरखौ लाबोनो हायाखै बा सासेबो मण्डल खानांगौ बा स्टाफआ फैयाखै दा बेहाय मिथियो जे एक्जिस्टिं बग्रिबारि सार्केलाव थानाय जेसेबांनाखि स्टाफ बे स्टाफआनो बग्रिबारि सार्केलावनो थानांगौ आरो बे दाबो दङ नाथाय बे स्टाफफोरखौ दासिमबो धुब्री डिस्ट्रिक्ट अफिस डिसिनिफ्राय बेखौ जोङो बग्रिबारि सार्केलावहाय हेन्डअभार खालामनायखौ नुनो मोनाखै अकल रेकर्ड पार्टिल' दा बिनिखायनो जोंनि बग्रिबारि सार्केलनि खामानि मावनाया बेवहाय जाफुङाखै जा सानैसो दङ गासैबो बे डिपुटेसननि गेजेरजोंसो बे खामानिया मावगासिनो दं बिनिखायनो जोंनि बे खामानि मावनायनि बेलायावहाय बहुद बेले बेजे जादों ओंखायनो बे खामानिखौ जुदि फुंखानो जुदि मावनो हायोब्ला बा बे खामानिखौ जुदि डिपार्टमेन्टनिफ्राय स्टेप लानानै खामानिया जुदि मावोब्ला जोंनि बे बग्रिबारि सार्केलावहाय मोनसे पार्मानेन्टलि फुल स्टाफ जखन फैयोब्ला जोंनि बे जायगानि खामानियाहाय मोजां रोखोम मावनो हागोन दा रिभिनिउनि बेफारावहाय बे एखेबारे गोदोसोनानै दङ जोंनि बे पर्बतजरानि साब डिभिजननि आन्दारावहाय जोंनि बे सार्केलनि बिथोरावहाय मोनसे खोथा आरो बेखौ मिन्थिबावनो सानदों जोंनि बे बग्रिबारि रिभिनिउ सार्केलाव गासै 252टा रिभिनिउ भिलेज दं बिनि बिथोराव 199 ट्राइबेल बेल्ट दङ भिलेज दङ गासै 53आनो जेनेरेल भिलेज अब्ला जोंनि बे जेनेरेल भिलेजनि गासै 53आवहाय जेसेबां पपुलेसन दङ जोंना 199 जेनाखि ट्राइबेल बेल्ट भिलेज दं बेहाय जोंनि पपुलेसना बहुद खम आरोखि दानिया आं माखासे जिनिसफोरखौ आरो मिन्थिनो सानबावदों दा आङो सेटेलमेन्ट अफिसनि जे हेड एसिस्टेन्ट जानानै आजिरा मोननायलाय माखासे खामानि मावनायाव आङो नैबेखौनो एक्सपिरियेन्स नुबावदों जे जोंनि बे सार्भे एन्ड सेटेलमेन्टआवहाय मोननै रोखोमनि मोनसे दङ आरो बेहाय नैबेहाय डाटाखौ लिरनाय दङ ओमफ्राय जोंनो मिथिनाय दङ बेवहाय मोननै रोखोमनि जोंनावहाय ग्रुप वाइज गामिखौ जों नुयो आरो बेनो जाहैदों बेहाय दङ पार्मानेन्टलि सेटेल एरिया भिलेज आरो टेम्परारि सेटेल एरिया भिलेज होननाय मोननै ग्रुप लानानै दोनदों आरो बेहाय बे माब्रै गोजौ समनिफ्रायनो बेहाय मोनसे पार्मानेन्ट सेटेल एरिया आरो टेम्परारि सेटेल एरिया होननाय मोनसे एरिया दाननानै बेबायदि दोनदों आरो बेहाय आङो
नैबे जिनिसखौ हेड एसिस्टेन्ट जानाय समावहाय नुदों जे क'क्राझार रेभिनिउ सार्केलनि आन्डारावहाय गासै 238टा बाहाय भिलेज दं। बिनि बिथोराव 198टा बियो जाहैदों पार्मानेन्ट सेटेल एरिया आरो मोनसेया जाहैबाय टेम्परारि सेटेल एरिया जाहैदों 40टा आरो दतमा सार्केलाव गासै 90टा जाहैदों पार्मानेन्ट सेटेल एरिया आरो टेम्परारि सेटेल एरिया भिलेजआ जाहैदों 77टा गासै 167 आरो गसाइगावआव 21टा बे पार्मानेन्ट सेटेल एरिया आरो टेम्परारि सेटेल एरिया जाहैदों 167 गासै टटेल 188 भावरागुरि सार्केलाव जाहैदों पार्मानेन्ट सेटेल एरिया 63 आरो ओमफ्राय टेम्परारि सेटेल एरिया जाहैदों गासै 36 टटेल 99टा भिलेज ओमफ्राय जोंनि बगुरिबारि सार्केलावहाय पार्मानेन्ट सेटेल एरिया गासै 252 ओमफ्राय बाहाय मा टेम्परारि सेटेल एरिया गैया बिनिखायनो जोंनि बे माबायाव बगुरिबारि रेभिनिउ सार्केला गासैबो जरिब जाजोब्बाय बेहाय क्लियार खासै ओमफ्राय ओरैबायदि मोनसे दङ जे पार्मानेन्ट सेटेल एरियाखौ सिगाङावहाय जरिबखौ खालामखांनायनि उनावहाय जे टेम्परारि सेटेल एरिया माखासे गामि थालांनायखौबो एखे पर्यायक्रमे खालामनांगौ जानानै मोनसे होनांगौ होननानै अर्डार दङ आरो बिनि थाखाय उपयुक्त पस्ट धुबुरी डिस्ट्रिक्टआवहाय बे टेम्परारि सेटेल एरियाखौबो दा पार्मानेन्ट सेटेल एरिया जरिब जोबनायखाय दा जरिबा जाबोगासिनो दङ नाथाय जे क'क्राझार सार्केलाव थालांनाय 40टा गामि बा दतमा सार्केलाव थानाय 77टा गामि बा गसाइगाव सार्केलाव थानाय 167 बा भावरागुरियाव थानाय 36टा बे टटेल 320टा गामिखौ बे पार्मानेन्ट सेटेल एरिया जरिब जाखांनायनि लोगो लोगोनो जरिब खालामनांगौनि खेथ्रआव बे जिनिसा दाबो जायाखै मानो जायाखै बेवहाय बिटिसि गभर्नमेन्टनिफ्राय एनअसि नो अबजेक्सन सार्टिफिकेट हरोब्लानो बे खामानिखौ कमप्लिटलि मावफुंजोबनांगौ जानानै फैयो नाथाय बे खामानिफोरखौ बे अफिसाव मावनानै थानाय समावनो बे खामानिखौ माखासेखौ जोङो आगबारायनाय जादोंमोन नाथाय बे जिनिसखौ दासिमबो मावनो हायाखै दा नैबेहाय आङो मोनसे खोथा सानदों नैबेहाय बे बिसयखौ नैबेहाय जेब्ला आङो क'क्राझार सार्केलाव बर' बाबु हिसाबै दंमोन बे समाव बे मन'जायला सारा बे लेन्ड एडभाइजारि बर्डनि चेयारमेनमोन आरो बाखि थालांनाय क'क्राझारनि जे बे टेम्परारि सेटेल एरियाखौ कमप्लिट जरिब खालामनांगौनि थाखाय आंखौ बिथाङा जे बिथोन होदोंमोन बे मथे सेटेलमेन्ट अफिसारनिफ्राय जे कमप्लिटलि एनअसिनि थाखाय लिरनाय जादोंमोन आरो बेहाय मानगोनां बै समनि हाग्रामा सार चिफ बिथाङा बेहाय एलाउड होनाय लिरनाय दंमोन बे एलाउड होनाय बिथाङा बे खामानिखौ बुजिनानै एलाउड होनो हरदोंमन मन'जायला सारा बिथाङा बे खामानिखौ इनिसियेटिभ लादोंमोन दा नाथाय बे खामानिया बिटिसिनि फाइलावनो गोग्लैसोनानै दङ आरो बिथांमोना फाइलखौ आवगायहोदोंमोन आवगायहोनायनि उनावहाय बेहाय प्लिज डिसकासन होननायल' लिरनानै बे जिनिसा दिनैसिम गोदोसोना दङ बे जिनिसा खामानिया जाफुङोब्ला बे गासैहाय बे गसाइगाव भावरागुरि क'क्राझार आरो दतमानि बे माखासे गामिफ्रा गासैबो 300 जेनाखि बेहाय 20टा गामि दं बे जरिब खालामजोबनो हागोन आरो बिनि थाखाय गासैबो स्टाफ स्ट्रेंथ सेंसन पस्ट गासैबो अलरेडि दंखायो अनलि फर बिटिसि गभर्नमेन्टनिफ्राय एनअसि लानानै बे खामानिखौ मावफुंनो हायो आरो दासिम जिहेतु क'क्राझारा सेटेलमेन्टआव गैलाब्लाबो जोंनि बगुरिबारि सार्केला दासिम सेटेलमेन्टनि आन्दाराव दङ बगुरिबारिया बै जे टेम्परारि सेटेल एरिया जरिबखौ खालामनो बा अर्डारखौ बा एनअसिखौ हरैनि थाखाय आपातत बे खामानिया पार्मानेन्ट सेटेल एरियानि जे जरिबनि खामानिया जोबनायखाय बे जिनिसखौ टेम्परारिनि थाखाय बेखौ एनएसटिखौ लानाय जायाखै बे सबिजा जानानै दं आरो दा बिथांमोनहा एनअसि खालामनानै बे खामानिफोरखौ मावफुंनो थाखाय एनएसटि लायो होनना बुंब्ला अलरेडि बे जिनिसा सेंसन दंखायो आरो स्टाफबो दंखायो गासैबो रोखोम दंखायो बे खामानिखौ जुदि मावोब्ला बेसेबां पस्ट सेंसन बेहाय फ्राय 100 जनसो मण्डलआ भेकेन्स पस्ट जानानै दंखायो बेखौ लोगो लोगोनो मोनसे खालि सिस्टेमनि गेजेरजों एपइन्टमेन्ट सिस्टेमल' खालामनो हायो सेनमेननि गासैबो रोखोमै दंखाजोबो दा मानसिफ्रा दिनै बुजिनो हास्थायो जे सार्भे आरो सेटेलमेन्टनि खामानिया मा आङो बेखौ फोरमायनो सानदों मा सेटेलमेन्टआ जुदि जायोब्ला बेहाय नुगोन 1 नम्बराव सार्भे डिमार्केसन एन्ड क्लासिफिकेसन अफ लेन्ड आरो बेहाय जादों मा प्रिपारेसन अफ प्रिलिमिनारि रेकर्ड अफ राइट दा एटेस्टेसन अफ रेकर्ड सबमिशन अफ एसेसमेन्ट रिपर्ट रेभिनिउ एटेस्टेसन रिएसेसमेन्ट आरो प्रिपारेसन अफ फाइनाल रेकर्ड अफ राइट दा बेफोरबादिनो बे खामानिफ्रा जे बेहाय
मोजां मावफुंनो हायो आरो अर्थात जरिबनि गेजेरजों जोङो लेन्ड आपडेट जोङो गासैबो खामानिखौनो खाजोनानिफ्राय खालामनानै हक बा हाखौ गावबा गाव खालामनानै हक बे खामानिखौ जों मावनो हायो। दा मोनसे बाथ्राया बेनो जे जोंनाव बे जरिब जानानै थांदोंब्लाबो बे फाइनालिस्टनि थाखाय दिनैसिम गुवाहाटि डिरेक्टर अफिसनिफ्राय जोंनाव दासिमबो बे ब्लुप्रिन्ट मेपखौ जेनाखि बानायहरनाय बे मेपनि खुनु कागज पत्रखौनो आसाम गभर्नमेन्टआनो हरनो हायाखिसै। दा बेखौ सोर जगाजग खालामनानै लाबोगोन माब्रै खामानिखौ मावलांगोन दा जोंहा बे गभर्नमेन्टफ्रा बा जोंनि सरकारफ्रा नोजोर होनांगौ जानानै फैदों आरो दिनैहाय सेटेलमेन्ट आरो रिभिनिउ सम्पर्के गोबांथार जेनाखि बुंनांगौ बिसया दङब्लाबो बांसिन मिथिलायनो लामसाम बे बिसयखौ आङो एसेब्लाबो आङो बेखौ फोरमायनो थाबाय।